दिनै जोंनि गसाइगाव ओनसोलनि थाखाय मोनसे गाहाम खौरां होननानै बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला नैबे सिभिल एसडिअ अफिसनि साखाथियाव मोखाङाव मोनसे पार्क दंमोन। बे पार्कआ गोबाव समनिफ्राय गोग्लैसोनानै थादों। बेवहाय माने जाबोर जथरजों बुंजोबनाय जाबायमोन। नाथाय बे अबस्थाखौ नुनानै आसामनि जोंनि मानगोनां केबिनेट मिनिस्टार अशक सिंघाल बिथाङा बेवहाय बियो सिगांबो नुलांदों गसाइगाव फैनानै, आरो गसाइगावनि थाखाय गोबां माखासे उन्नयनमुलक खामानि मावनो थाखाय बिथाङा खोथा होलांदों। बिनिनो मोनसे बाहागो हिसाबै दिनै बे गसाइगाव पार्कखौ गाहामथारै बानायनांगौनि सार्थआव बिथाङा गोबां एमाउन्टनि बेवहाय सेंसन होनाय जादों। आरो जोङो बेखौ नुदोङो, ओरैबायदि मडेलाव बानायनाय जागोन, माने बेवहाय एन्ट्रेन्स गेट मोनसे थागोन, साखाथि फाखाथि बिबार बागान बेफोरबायदि गासिबो थाजोबगोन। जिरायनायनि थाखायबो बेबस्था दङ बेवहाय, आरो नोङो बाथरुमनिबो मोनसे बेबस्था थागोन बेवहाय, वासरुमनि बेबस्था थागोन। बेबायदि मोनसे गासिबो खालायनाय जादों। गतिके आं सानदोङो, बेयो जोंनि थाखाय आरोबाव मोनसे गसाइगाव सहरखौ समायना खालायनायाव मोनसे आगानखौ जोङो मोननो हाबावबाय होननानै बुंनो हायो। आरो जाय बिथाङा बेखौ मावनो थाखाय दायथ' लादों, बिथाङा जोबोर मोजाङैनो मावगोन, आरो बिथाङा बे ओनसोलनिनोखा, आरो बिथाङा बेफोरबायदि हाबाफारियाव जोबोरैनो इत्सुक। मानगोनां टुनिया मालु बिथाङा, जेतमल मालु होननानै बुङो, बिथाङानो बे खामानिखौ मावगोन। आरो बिथाङा गावनो जिहेथुके इन्टारेस्ट लानानै जोंनि गारजेन, आगोलनि गारजेन मिनिस्टार अशक सिंघाल बिथांजों जगाजग खालायनानै बेखौ लाबोनो हादों। आं मिजिंथिदों, एबार जोंनि खुदियाफोरनि थाखाय बेवहाय बेरायफैनायनि मोनसे मोजां बेयाव खाबु मोनगोन। खारन जोंनि गसाइगाव टाउनाव बेबायदि मोनसे बेरायग्लांनाय, जिरायनाय बेबायदि मोजां मोनसे पार्क गैया, आरो बेल'नो मोनसे पार्क जागोन, जायहा फिसाब्लाबो जोबोद समायनाय बेखौ बानायनाय जागोन। आरो दिनैनि हाबाफारिया बे पार्कखौ लुफुंनांगौनि थाखाय दिनै बेवहाय जोङो खाम्फा गायसननाय जादों, आरो बे खाम्फा गायसननाय हाबाफारिखौनो बे फुङावहाय लानाय जादों।